खापांनि ताखुकते बुखुकसं जों ताबो लेफुंगानि राजघाट गामियाव फायसकबायजाक ओ हा नखा चेरेगै काबलाय तंलायरक नो चिनि बुखुकसं नक नु खुंकमा जागनाय बानकुन्द्रिवो नक कमा जागनाय माइ कुप्लुं माइ कमन कमा जागनाय राबार बुफां बाय थांजागनाय काने काने हाय केबा तंथाय नकनि खुनस्रि उरि थांजागनाय तंथाय सिकरै ओङै रोंनक रगो तङै मा तंफायनाय गोबां मा लुकुरक बुखुरक सिनि बसकांगो अबहायकेनो जों नुगै काबलाय तंमाने मांफिलि मानफायगा बरकनि सिलचा मुंके बुबाग्रा सामुंनि बखाक्ति बरकनि ओ जोंजालङै तंमाने तमंनो वाइसाफानो फाय तामनाय सिकफाया आं फाय ताम कक साफाया आं मन्त्रि रक मुख्यमंत्री सं मन्त्रि अक्रा संथाय कुबनि आदं रकने हायकेनो आसकलाय काबलाय तं आं सोंनाय काबै तंनाय बखौ पि निनि तामंखा निनि नक नाय फैदे नक तामंखा आनि नक से करेके नक बाजी थांबाय बर तंनाने निनि बसाबते रगलाम निनि साबत आनि बर सुसलाब करे बोरै माबा नरक तामनाय जों नंनायो जों ताम कोन नाया मन्त्रि सुदा हाबे चिनि अर जों लामा कासुइ दङ जों मन्त्रिनि थाने सरकारनि थाने नायो साइजो कम बेस दा मानो सरकार जों नरखाजि जों खलायना बला जों तै करे बरक बेदबा बरक बसा बतै तयै जों ताम खाय चलिनाय ए आबने बागै मन्दिर नबो कासुइनाय गा चिनि बागै मन्दिर सुदो हाबलिया जों चिनि उपाय तामंनाय ताबो जों बिप्लब देव न कासुआ जों मुख्यमंत्री न जों ताबो हाबजाया खुलुमै कबको बरसे ताइसा लाइथां फाइनाय हेनै सावै तामने बागै हाबिया राजघाट ए आबो आं चिन्ता नाङै कापता सराय फांजिनि अमदि मासे मानजायाको कुनु पुनो बासन हेने मातो याको कुनु फानजिं याको असुक बया जोंखा आं ताबो बसारक बाय बदै रक बाय स्कुल तनमा स्कुल बतै खलायजाक थुइ माया कुनु माया हंगा जों अर खेजिरि फुङो खेजिरि माजाखाय हरम माय जों अबसकै तंग दा मानानो मासे माजाया दैबो सकबाया दिनिसे दैबो सकबाय हंगा जों अर कय दिन दंनाय जों नखर थाना मजो खंबसो का जतै बस परिवार का जत राजघाट जत परिवार न अबतो इंखा माइया बुमते उदाव 250-300 परिवार जदन कथर पाबै अब जों सार जंनो नक फाना नाय देगा तंनाने तो पासापाना जाका करिया जतन अब तै रि चुम्बो केछि जे दिन वातै वा माने हरनिसिमे थुमाबो करै स्कुल पुनर्वाचन फाइगा बसा सिगला तंगो तामंग न ताम संग सिगला सिगले तंगो आबनो वानसुगय आचुगय बस खस्त खय तंगसिनाय जों अमने बागै जों किसा नायोता सरकारनि तानि तामो खायनायनि वानसुगय तंग तामो लामा तंग सरकार सिनरक न मन्त्रि रसे हाबलाङिया के तामो खायनायनि वानसुगलाय तंग सोंदो सोंखायतो बले सिनि अ त्रिपुरानि कतर जों बिनि थिनि अनुरोध खायखांखाय जोंले मानोनो हनै जों वानसुगै आसावै दंगै जों अ नग दिनि आजायमाबो अमतिखे मा तंगिया जों वानदिरग हायबो तंनो रोंगिया वानदिरग हायबो जों साननो रोंगिया जे सामानि अम पुरा कुबै हनै वानसुगदि कासुका मन्दिर फाके मन्दिर यां थांगो मियाबो फायो मियाबो सिनियर मासपन फाया मन्दिर दा फाय ब कतर सोंबो साइमिया यां साका मांस थांगो सिनियर का हाबिया गा सिनि अमखाय पाराले केबो पाराया दा केबो ताम अंखा जों आमता वान सुं मालिया जों आइब्रो दुख जोंनो केबो आसाक रिया केबो सोंनो सिनि बखानो तंथंमं रिया नक हुक तांनानि
bom tiket sadani sunglo tak bokebo saimiya takurok bukurok sungnong thini onrut chano sungnong no ke norok saimakha boroni kha duman hike kabangma je jagao Bankundri phai nok nu khongbai bekha a jagaro ha phangne adongrok mantri rok he keba kuboni bugra samangna adoro thangai kok salaika boroni kha samane dukho kostrona share khaiga kintu orni lukorok bai kok salaya borona phai ne phe hani kha dujak lai mani kok saka oro bahini phai nai phaithen oro bahini lukorok no suba surethen nok rei ngai thangnai rok no nok bai jagai thangnai rok no hai hini sanlai tongo फायदे हिंगे चुंगताय बो मांगफ्लिरो नाइले नेनो बसुक देरा मंग आचाइखा ओ राजघाट कामेबो नाइतोंनि कक्ट्रिपुरा